बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव आरो साननो गोनां मैदेर मुफुर गियालाबासिनो प्लास्टिकनि न' एबा सिफोरखौ सोंथेना आलाय सिलाय हाग्रा गेजेराव जिउ खुंनानै दं गासै 100सो बर' नखरफोरा। थारैनो दैमालुनि होलांनाय सावा बर' हारिनि सायाव नांमारदों नामा? चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना रिपुर रिजार्भ हाग्राजों नांजाबना कुसुम दैसा गामिनि अखं खर'आव थानाय भुर दैलामनि सेर थामहिनबा हाग्राबारियाव दाब दाब जायगानिफ्राय फैनाय हा गैजायै गासै 100सो नखरफोरा गोग्गो थानाय जानाय लोंनाय दुगैनाय आरो उन्दुनाय मोजां न' बां गैयाजासे गथ' गथाय लानानै आलाय सिलाय हा आवग्रिनो फैनाया बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव आरो साननो गोनां रादाब लाबोदों। ढेकियाजुलि माजबाद गरेश्वर बाक्सा बिसमुरि क'क्राझार दाउखाबाहा चिरां दाब दाब जायगानिफ्राय फैनाय हा गैजायै गोबां नखरफोरा सोरखारनि आयेन बादियै नखरफायाव 8 बिगायै हा राननानै होनो होननानै खोथा होनायखौ आसा खालामना मैदेर मुफुर गियालाबासिनो प्लास्टिकनि न' एबा सिफोरखौ सोंथेना आलाय सिलाय हाग्रा गेजेराव जिउ खुंनानै दं गासै 100सो बर' नखरफोरा। बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों खोनासंना लानि। आंनि मुङा बाटाराम दैमारि गरेस्वरनिफ्राय फैदों। न'खरा होजों माबायदि? न'खरावथ' जेबो गैया जोंहा गैयिनि थाखाय फैदों जोङो माने जेबो गैया माने 13 बिगा हा दङमोन जोंहा बिदा बिफं सानै बेयावबो जोंहा माने आइ आफानि कास बानायनायावहाय माखासे फाननो गोनां जादों बेनि थाखाय जों माने जेबो हा गैजा रोङै बायदि जानानै दा आलाय सिलाय बायदिखौ जानानै जों बेवहाय फैदों आरो दा ओरैनोथ' जों लिस्ट हरनाय बायदिब्ला EM सारा माने मोनगोन बायदिखौनो होनदों बेनिफ्राय रेन्जार सारासो एसे माबा खालामदों आरो माने मोना बायदि खालामदों आरो जों बेवहाय मोननाय जायाखै मानोना होनबा बेयो जोंना माने लिस्टआ उनावसो सहैबाय नालाय बेनि थाखाय जों मोननाय जायाखै आरो माला फैयो मिथिया दाबो। दाख्लै बार बारनायावहाय नोंसोर माबायदि खस्थ' मोनदों? बेयावथ' आरो जोंना माने गथ' गथायबो दङ नालाय प्लास्टिकखौ हमथालाबायनानै बोरै थांना थानो हागोन बेखौ माने हमथालाबायनानै माने थाबाय आरो जों खायदा खुयदा खालामनानैबाबो बादाखौथ' होथ'वाखै दासान्दि होनायालाय बेबायदि। दा नोंसोर मानि थाखाय न'खौ लुना लानो हायाखै? जेनेबा जोंहा दा गोरिबखा नालाय जोंहा गोरिबखाबा जोंहा बबेनिफ्राय फैसा मोनो दा हाजिरा हुजिराबो मावनो मोनाखै होनो थाखाय आरो बिजा फारसेथिं थिंबो मोनाखै सरखारनिफ्राय जों दा माजों लुगोन जों दा बेबायदि जाना दं आरो। दैनि अबस्था माबोरै? दैनिया जाहैबाय दा ओरैहाय फैयो जाम्फै फिसा फिसा दङ नालाय जोंना बे जाम्फै फिसा फिसायै फैयो फैबाबो माने बिराद गेसाव मोनामो सम सम माने दासान्दि एसेबां मोजां नङा आरो हाल साला दैनि अबस्थाया आरो ओरैहाय माबा दंखायो माने दैमा फैनाय दैमा सेर सेर दंखायो ओरैहाय बे माने मोजाङै जुदि नारोबा होमबाना बे JCBजों जावनानै एसे माथारि बायदि खोनादों बेथ' ओरैनो फैगोन आरो माने बिजा बायगोन बायगोन। लोंनाय दैया लोंनाया दा माजे माजे बै गारिजों फैयो दा माने लाइन गैया होननानै होफैथ'वाखै आरो माखौ लोंनानै दोङो दा? बेनिफ्राय दा बै दैखर दङ जोंहा एसे गोजान जायो माने बै दखान खाथियाव माजों रोगायो नोंसोर? औ लायना लोङो जों साइकेल सोरबा साइकेल थानाया साइकेलजों लायो सोरबा साइकेल गैयिया आरो ओरैनो माने गेलानफोरजों लायो आरो बेबायदि खस्थ' आरोना खस्थ' जायखिजाया खस्थ'खौथ' खालामखानांगोन फिथाइखौ मोननो थाखायबा नङा होमबा? मा खावलायो? सरकारनिफ्राय जेनेबा जोङोथ' दासान्दि माने हाखौ थाब मोनोबा मोजां जायो होननानै सानदों आरो रानना होयोब्ला मानो होनोब्ला जोंहा माने दा खेथिनि सम जाबाय नालाय जोंहाबो दुखिया अबस्था आरो जोंहा माने खेथि खालामबासो जोंहा फिथाइखौ मोनगोन जेब्लासिम जोंनो होनना बुङो जेब्लासिम जोंनो हाखौ राना अब्ला जोङो खेथिखौबो खालामनो हाया बेबायदि अबस्थायाव दङ नालाय बेनिखायनो माने थाबनो रानना होयोबा मोजां जायो आरो। नोंसोर दा मा खामायो जेनेबा माखौ खामायनानै जायो जेनेबा? जों दा खामायना जानायाथ' जोंहा माने हाजिरा खस्थ'यै हाजिरा साजिरा मावो मालाबा मालाबा मोनोबा बेनिफ्राय हाजिरा मोनाब्ला ओरैनो थालाबायो बिदिनो
मा खालामनो आरो जों मैदेर फैयोबा जोङो टर्च सेरनानै बायदिसिना होख्रावबायलाबायनानै जोङो माने होना हरनाय बायदि खालामो आरो जिउखौथ' बासायनांगोन नालाय बेनि थाखाय बिदि फैबाय थायो ना माथो फैनाया दाखालि बावै सानसेल'सो फैबाय दा जों नुनायाव बेनिफ्राय फैथ'वाखै माने बिसोरो मानसि फैदों होननानै मिथियाखै जानांगौ बेनिखाय फैदोंमोन मानसि फैनायनि उनाव जों गाख्रबलाबायबाय बेनि थाखाय माने बेनि उनाव फैफिनाखैना आरो फोरमायनाय बायदि सरकारा बुंनाय बादिब्ला मैदेरनि थाखाय जों राहा लागोन होनना बुंदों दा माबायदि राहा लायो जोंथ' मिथिया दा सरकारनिसो खोथा जाहैबाय आं आमथिखा खिलामैलानिफ्राय न'खराव माबायदि मोजां न'खरावथ' गैखायानो बिहावनावसो थायो आंबो दा बहाय बिसोरबो जाखो फैनानै बेवहाय 1.5 माससो बायदि अनुमान जाबाय जानायाथ' बेक्ति खामला मावना जागासिनो दं ओमफ्राय बे रेसननि थाखाय जों खावलायहैदोंमोन रेसननि थाखाय गोजौ लेभेलावनो गैया होनदों ओमफ्राय सरकारा दाख्लैहाय थिं राननानै फैदों होननानै बुंदोंमोन ओमफ्राय दा न'खर बेसे मोनखो आरो दा मोनबेसे न'खर मोनाखै जेनेबा जोङो बै आलदा नालाय बै मोनाखै जोंनि साहाबो सानै मानसिसो मोनाखै ओमफ्राय बेनिखायनो सहायनो हायिनि सासे खारबाय दाथ' दैज्लां बोथोर फैहां ओमफ्राय दा अखायाबो बारायासो बारा जालांगासिनो दङ ओमफ्राय दा बेवहाय माखासे थिं मोननै मानसिफ्रा दा बिसोरनि थाखाय मा खावलायनो गोसो जादों जोङो मोननांगौ माखासेनो होफैखाबायबा फ्रायाबो मानसि जोंबो मानसि बेनिखायनो जोङो नांगौ आरो ओमफ्राय दाख्लै नोंसोर बारहुंखा फैदोंमोन ना साननैसोनि सिगां ओमफ्राय बे समाव नोंसोर माबायदि खस्थ' मोनलांखो जोंथ' बेयाव जोबोद खस्थ' नै दाबो नाय बे रोखोम जादों सिगाङावथ' बिदि थिं गैयामोन थिंब्लाबो हाखु दाखु मावनो हायाखिसै प्लास्टिकफ्रा जिफ्लंलाबायबाय हनै बेखौथ' गावसोर हैगोन जागोन नै बावैसोनो गाबोननो दिनैनो बिदिल' खोथा बुङो मोनखागोन ना बे हाखौ मोनगोनदां मोननायाथ' बेखौ लानो थिनदों ओमफ्राय जोंथ' बेयाव थांना थानो हाना अन्थाइ गोजा गावनो माबा फेरेंगा साराबो जावनानै नुफैखाबायबो जों प्रटेकसनाव ओमफ्राय बे दासो दाख्लै अखा हानायावसो थान्दा गोग्लैदों नङाब्ला थानो हायामोन ओरै मोखाङावबो नाङो गुदुङा सोरबो आख' फिख' बेथ' फैखायोआनो जों दाबो जोंखौ अयनाय खालामलाङाखै माने जों अर सुना दोनो मोनायाव अर सुबा फैया होनदों नालाय गोदोनि बोराय बुरैया बेखायनो जों अर सुना दोनो बेयाव फैथ'वाखै आरो बर्थमानाव दैया बबेनिफ्राय लायो दा नोंसोर दैया गावसोर होफैयो ओमफ्राय बांसिन समान 50-50 खाथिनि दा दैया गावसोर माबा खनसेल' होफैयो जों बिसि फिसा दुगैयोब्ला जोंथ' दुगैया हौवा मानसिया बिसि फिसाथ' गोजानाव थांना दुगैहैनो हाया बिनि थाखाय जोङो दैखौ दाख्लै बे माबानि रेन्जार सारनि सिगाङावबो बुंहैदोंमोन दे जोङो थाबैनो दैनिबो माबा नांगौ आरो जोंनि हाखौ गरन्थ खालामना होनांगोन होननानै दैयाखौ होफैयाब्ला जेनेबा नोंसोर बहानिफ्राय लायनानै जाफैयो दा बे गामि फुरानायाव लायो बेसे गोजान जायो दिनैसिम लायनानै दंफैयो बेसे गोजान जायो गैयाबाबो 4 किल'मिटारनि खाथियाव माजों लायो नोंसोर साइकेलजों लायो साइकेल गैयाबा हौला बावला लाथ'लायो उफाय गैया ओमफ्राय बेबो बिनि साइकेलाबो सानबेसे मोनगोन ओमफ्राय नोंसोरो दिनै गाबोन हाजिरा मोनाबा नोंसोर मा राहा खालामनानै जायो जेनेबा हाजिरा मुजिराथ' खालायथारनांगोन माबा मोनसे बेखौनो गरसे थाइसेखौ थाइनै खालामना जानांगोन उफाय गैया बुबाबा जों दा ना बेदर जानो होनब्ला हाया जों फुराना गामियाव मा जाहोननि थाखाय बाव फैनाङा गैखाया जेराव गैया नालाय नागिरनांगौ गोनां जाबाय बे बिफानिफ्राय बुङो जे बिफां लाइफां सिफायलांबाय थायोब्ला दैनि माबाया अभाब बा बारायबाय थायो दै रानलाङो मायो होननानै दैयानो रानलाङोबा गोदान थानानै नोंथांमोना बहाथो दै लोंनो बेनि सायाव मा बुंगोन दै लोंनायनि खोथाथ' हाजासे माने लोंनाय जानायाव खाथियाव जों थाहैखादोंमोन नायखा नुखा बे बेलायावबो फाथाल सानायाव ओमफ्राय जों बिदि हान्थिनांलाया बिसि फिसा स्र' दोननानै गाननाय जोमनाय गिजि गब्लंब्लाबो दिन सुना होनानै फोराननो हायो दा बेवहाय ओरै भुटाननि माबानो मा होनो बियार खालामग्रा दाखालिनिफ्राय गेसजोंनो मानसिया मा जादों गरमजोंबो ओरै गेसजोंबो मोनामजोबोमोन बे दंग'आ जोबोद दुखुनांथाव एसे थाबैनो एक्सन लायोबा गाहाम जायो आरो बहानि नोंसोर साबेसे दं बे न'खराव थिरगखर खोमा ओमफ्राय नोंसोरो दिनैसिमाव बेबायदि
हालाय हाफाय जानानै दं आरो न' लुना लानो हायाखै ओमफ्राय बे मानि जाहोनाव माबाफोर बादा होनाय दं नामा? आं मिथिजोबा दाख्लै बार बारनायाव माबायदि जाया नोंसोरो माबायदि खस्थ' मोनो? बुला बुथारदों बे आंनि लिगसो बासायदों आरो बै न'सो बासायदों सेस बुलाजोबदों माबाजोबदों एसे बोसोर जाजोबदों।